मैया पिकनिक जानाया उदैखौसो माबा गन्डगोल खालामजोब्बाय माबा अनला ओंख्रि बायदि उग्लिनाय बायदिसो मोनलाजोब्बाय आयदै बे हौवायाबो बहा थांखोथाय ओइ बोराय बोराय आयु आर खारखुमा लांबाय नामा बहाबा बियो बे जगखौ सोर हैनांगौ दे ना खिनोसो हाबदों बियो ओइ बोराय नों खिदों नामा औलै खिदों ए खिदोंसो आं सानदों बहाबा खारखुमा लांदों खिनाय माने गाबज्रिबाय थागोन सानसेबो खिनो होआ दे माबार खि बे खिनो ओंखारथारनायाव माबार खिनो माने जायो नामा खिनोबो सुख होआ मोननोबो सुख होआ दासो हालखा मोनबायलै उदैया मैया जासिनानै न'आवसो गारफैदों नोङो जासाखोलै बुरि बे मास्टार दांगुवानि संनायबाथाय बिदिनो जाब्रै फोलाङो माब्रैबा मा होखोथाय दा उदैयासो गन्डगोल जानानै फैबाय आंहा ओमफ्राय माथोमोन बुरि मानो माने नैबे जगा मैया हायथुनिफ्राय लाबोदोंमोन गाइखेर लाबोदोंमोन दा खिखांबा नों होनानै फैदो दे आं जिरायग्रायाव गालांनि दे जागोन आं खिखांबाथाय दा थांना हैगोन आं जिरायग्रायाव दोनै बे सानसेयावनो सानसै हायथुखौ एसे नायना फैनोसै आं जाम्बिया थाल मोनाखै बियो आंखौ माला खिखांबावो हालालै उदैयाबो दा दुरबलजोंसो माबोरैबा मोनजोबसिगोन नामा खामानि थिनजानो गिनानैसो फायखानायाव हाबनानै थायो ना मायोथाय फोथायथारालां बिनि खिनायखौ आयै हायथु सना दासो स्रां मोनबायलां आयै हैनोसैलां बे बाराव देन गलालाय बे बाराव हायथुखौ एसे खायदावना फैयाबा आंनि जिउनि नों हायथु सना न'आव दंना गैया बियो साला हारावा दिनै दोखोमा जोगोना बेखौ साला हिनजावजों ओइ हाराव माथो जाखो होथस आरो हाराव गैया हारावखौ मानो नांगौ हा नोंनो हारावखौ मानो नांगौ गावहा साला हिनजाव गैया नालाय आजादि बेरायबाय थागोन आरो लोगोसे जोंनि हारावखौबो बोगथिंबाय थागोन आरो दिनैबो नोङो लेंनोसो फैबावदों नोंखौ लबारजोंसो होगोनहां मास्टार सास्टार मोनथिथारां होद गावना फाग्लि साइलि गावहा गोदोस्र' गावलाबायो नै होगोनलां फाग्लिथारलै बे मानसिया आया गावनाङालै आं माबा मोनसे खिथानोसो फैदोंलै नोंनो मोजां बुस्थु ए बिदिसो फै होमबालाय मा खोथा मैया नोंसिना हारावा पिकनिक जानो थांनाया आंखौ दोननानै सिख्लाफोरजोंसो मोसाबाय थादों मा सिख्लाफोर आखाइ हमो जि मोसादों नंमारगौ आरो नङा माथो नंगौब्रा गावहानो बुरखायनानै लांनानै आं बुरखायाखैलै बिसोरसो ब्रा पिकनिक जाहैनांगौ होननानै लिंलांदों आंखौ सिख्ला फथायनानै होगोन होननानै उनाव गावसोरासो जि आखाइ हमै मोसाबाय ज' बेरायबाय मिनिग्लाबलायबाय जिरायबाय नोंसिनाथ' हारावा सिख्लाफोरजों खनायाव जिरायनानै रायलायबावदोंसो नंगौ माथो फैथोंल' बियो हारावा साला नोंबो गावहा दांगुवा जानानै हिनजाव सासे नागिरनानै लानो रोङा ओमफ्राय हाबा जानाय हौवाफोरजों मानो लोगो जायो रावबो लोगोआनो गैयाबा मा लोगोआनो गैया बेलाय बोरायनानै पिकनिक जाहैग्रा नोंसोर आंखौ बाथो आंखौबो थगायनानैसो लांदों बिसोरो खोब थगायगोन सिख्ला फथायनानै होगोन होननानै सालाफ्रा हारावजों हायथाजों आरो आंखौ रायबावदोंसो साला मोनबा होगोनसो आंबो बिसोरखौ हगारखानाङा नोंबो फैबाथाय होखा हिनजाव थाखानानैबो सिख्लाफोरजों आखाइ हमै मोसानाय मानाय बेफोरनि थाखायसो लिंलांदों गावसोरसो चान्स लानो लिंदों आंखौ थगायनानै फैबाथाय मोनबाथाय होगोन आंबो थारजोलै थांसै आं नोंबा एबारनिफ्राय आंनि हौवाजों लोगो जाखानाङा लोगो जाबालाय मा खालामसै नोंलाय साला बोरायनानैबो दाबो हिनजाव लानो रोङाखै बियो हाबा जानायफोरखौसो डिस्टार्ब खालामो बे हौवायाबो फैथोंल' साला बे हारावखौ दिनै देग्लिगोनसो आंबो साला
दिनैसिम आंखौबा पिकनिकआवनो लांफेराखै बियो आर साला सिख्लाफोरजों थांनानै पिकनिक जाहैबावदोंसो बियो फैथोंल' साला दिनै बेखौ साराय देखसि मानजिनाय बायदि मानजिखागोन आंबो La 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 la. Hey, hiya. दासो फैदों सालाया मोनगोन दिनै बियो आंजों रागाया हले 100 डिग्री बारायनानै दंखायो आंना दिनै जग मोनसे हैनायानो एफा गोबाव La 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 आंबो la सबसासो la. फैदों नोङो माथो जालायखो बुरि? माथो जादोंसो होनदों नोङो हा पिकनिक जाहैनायाव सोरजोंथो आखाइ हमै हमै मोसादोंमोन नोङो हाब आखाइ हमै हमै मोसानायखौ माबोरैथो मिथिफैखो बेलाय? सोरबासो खोन्थाफैदों। दा हमजानायखाय बबा बायदि सिरि थादों नोङो माथो मोसाया आंलाय? आरो बबेनिफ्राय खोनाखो नोङो? सोर खोन्थाया नोंनो सोर खोन्थाया? खोन्थालायनांगौ हा खोन्थालायनांगौ नामा आंना गासिबो खबर दंजोबो मोसायाखैलै सना रावजोंबो आखाइ हमाखै बे मालाय मोसानायाव खाथियाव थांनानै ओरैनो मोसाफ्लाहैबाय थादों आं बेखौनो सोरबा खोन्थाफैयाखै बियो नोंनो एरै एरै थगायनो जायगा मोनाखै नोङो बेसेबां थगायो थगायाखैलै सना बोसोर गोदाननि एसे एनै मोसानायालाय माथो जादों जेबो जायासै होनदों नोङो हा नै आइदिलै रलै र' माथो खालामनो सानखोब्रा नोंलाय आंखौलाय आइदिसो होनबावदों नोङो हा आइदिसो होनबावदों नै साला आयौ फाफि फाग्लिया दिनैसिम साला आंजों गोनोखौनो मोसाफेराखै मिथिथारगौ। नोङो आरो सिख्लाफोरजोंसो मोसाहैबावदों नोङो नै नै न'नि साराय देखसि खावनानै साला पिकनिक जाहैग्रा नोङो सिख्लाफोरजों मोसाहैग्रा दाबो सेंग्रा गोरलै बायदि मोसानो लुबैग्रा नोङो नै नोङो नै जाहैबाव नोङो टांगुवा मास्टारजों दा फैखा न'आव साला बहा गनो नोङो आंजों हौवा सौवा मोनथिया आङो साला पिकनिक जाहैग्रा आयु मा सुनि सुनि हिनजावलै बियो खुइथानो सानो गावनि फिसायखौनो थोर्स आयु माबायदि बेलाय थोर्स गिलु बालु दाथ' मा खालामबावनो बे मास्टारनावनो साननैसो थाहैथ'नांसिगोन थान्दा जासान्दिया थोर्स आयु आयुनो देग्लायबो मिस जासिगोन नामाब्रा आंनालाय माथो नागिरबाबो रावबो सौग्र'आ साला बे हाराव हायथामोनाबो थगायबावबायसो आंखौ दाख्लै मास्टाराबो दंना गैयालै दाखालिबो थगायनाय जाबायब्रा दा सावलाय खाथि बायदिसो जमफुना दं नामा बेलाय है अब्लाबो बुरखायहैनोसैलां नै माथो जिरायगासिनो दं बेलाय आदा मास्टार मा सिन्था जिरायनानै थाखोब्रा नोंलाय सिन्थासो नुदों दाख्लै थगायनानै आरो दिनै नुजाफैबावगासिनो आंनाव गैलालै आदा मास्टार हिनजावजों होखारजालायबाय साननैसो नोंनावसो थाथ'नांसिगोन थान्दा जासान्दि नेदोनगोन आं थगायसुलाखौ हाब मानो थगायसुला जालायखोब्रा आंलाय नों अनाबा सोर अनबावनो दे आंखौ आयु बिदि दा बुंब्रा आदा मास्टार नोंना हिनजावबो गैखायासो जा दं आं मांनाव होजोबनोसै थुरसि लथा सुनानै होनांगौबाबो होनोसै आङो सि जोम सुनानै होनांगौबाबो होनोसै आङो नों बिदि दा बुंब्रा हिनजाव थान्दा जासान्दि दोनथ'दोब्रा दा अनदो ना आं लाखिया नोंखौ बिदि थगायसुला मानसिखौ साला आंनि हिनजाव बानायनानै होगोन होननानै 2 बोसोर गाहाम जाबाय दिनैसिम गैया आरो दाख्लैबो सासे बानायनानै होनबाय गैया बेबो साला थगायबावदोंसो आंखौ लाखियालां नोंखौ आरो थानो गोसोथारबा बैयाव माइ जिगाब दं न' बानायना थाहै गुदुंनो हाब आदा माइ जिगाबाव माब्रै उन्दुनोब्रा मानलु मानलानो मानालि मानो मानबाय बायनांगौ गोदोंबा जों खम्बल बायनो हायियाव माइ जिगाबाव खथ' न' बानाय उन्दुयोमोन मानफेरानोमोन माथो दासो खम्बल बायनानैसो न' सिङाव उन्दुग्रा जाबाय अरजाया जेबो अरजाया उन्दुयै बावनो आदा मास्टार नों आंखौ माइ जिगाबावनो अननाय फुथुमारनोसै आरोखि फुथुवाबालाय माथो हाब मानि थाखायब्रा मानि थाखायसो होनदों थगायनानै साला है माथो खालामबावनो खाफाला बिदिमोन खोमा दे नायनायसै आं माइ दे जिगाबावनो थांदो आरो बानायखादोबो न'खौ सानावनो बानायनानै दोन हराव उन्दुदोल' माबायदि अन्थाइ बिखा मास्टार बिलाय हिनजावनोसो फन होनानै लेंहरनोसैलां ओइ हेलौ नै नोंना बोराय आनावसो दंफैयो लांफै गावबागाव बोराय उनाव आं सुथाय होलाबायगोन
जिगाबावसो उन्दुनो नागिरदों औ थाब लांफै आं मिथिया मालाय मानि दिखार नांनानै दं हिनजाव मानि दिखार बिसोरा साला हौवा हिनजाव नांलायनानै बावसो गोदावस्राव धोद उन्दुनोसैलां दसे हाब बावसो उन्दुजागोन होनबा आयु माबा थब्र' थाब्राबो थांनै माथो उन्दुफेरै माबा सानाबो हाबहां जाबाय हनै हाब बाव उन्दुआबालाय बहा उन्दुबावनो जारलासो जागोनलै खुनु जिबनाव माइ जिगाब बारियाव उन्दुफेरै बे हिनजावनि थाखायनो नै माबा दुंग्रुंले गामसाबो मोनलाबायबाय बावनो गोलांसैलां आरामनो नै माथो मोजां बार आयै दुंब्रुद मोनलायथारो बे मैनायाबो मानो फनखौ हराखिसै नाम्बार लानानै फाग्लिया बावगोमाहैबायसै नामा बेलाय आयै आंनि जिउनि मीना सना आंनि जिउनि मीना पिकनिक स्पटआलाय बिराद मोजां नाथाय सेंग्राफोरासो सासेबो साइसआनो गैया बालनि बरिंसो मोनलायलांबायहां माथो जेरावबो जरा गोजाब्रा सिंगेलखौनो नुवा हाय बे मास्टार मामुनो माबोरै सोरालायना होबावनांगौ जाखो हाय नै माथो दद्र' जिरायना दं सासे है एसे रायलायहैनांसिगोनलै चान्स लानि र' माथो साइसथार माथो मास्टार गुलि मारलै आंनो एसे चान्स लानांसिगोन ओइ नानि मा खालामदों ए नंगौ नामा आंबो एसे जिरायनो हागोन नामा खाथियाव जिराय ओमफ्राय सोर जाखो नोंलाय सिनायलाय लाङासैहां बहानि मोनबा आं बै हा गोदान सिबारिनिनो नों आंखौ सिनायनाय नङा नानि मा नानि जालाबायखो आंखौ गोरलैसो नुखो ना माखो नङा आं ओरैनोसो गाबज्रिफ्लादां मा बुंगोन मा मागोन साननानै आजिखालि सिख्लाफ्रा डाइरेक्ट रायलायोबा रागा जोङो नालाय ओंखायनो आं नोंखौ नानि होनना बुरखायदोंमोन ओमफ्राय आंजोंलाय मा हिसाबै रायलायफैखो नोंलाय नोंखौ हारसिं सिंगेल जिरायबाय थानायखाय रायलायफैदां आंबो सिंगेलसो सिंगेल ओमफ्राय बाइकजों फैदों ना साइकेलजों फैदों नोंलाय आदा मास्टारनि गारि गिदिरजों फैदां जों साथाम बाइकबो लाबोआखै साइकेलबो लाबोआखै होनबालाय माखौथो सिंगेल बुंदों नोंलाय थगायसुला थारमाने गोसथोनायबो गैया हिनजावबो गैया नालाय बेखायनो सिंगेल होननानै लादों आङो हा नोंहा हिनजाव गैया गोसथोनाय गैया ओमफ्राय आंहालाय माथो खालामनांगौ जेबो खालामनाङा नोंहाबो सिंगेल आंहाबो सिंगेल नालाय ज' मिलायनानै प्लास खालामनो सानदोंमोन आङो गोदाव सोराव सिनायाफ्रा मा दिनैसो लोगो मोननानै प्लास खालामनो नागिरलायबावो माथो खालामां ओमफ्राय बै दंफाङाव सोनारनायालाय सोरथो जाखो गेन्द्राद्रानो रावबो नङा बियो आंनि ड्राइभारसो नोंहा गारिबो दं आरो दङथ' आरो बेलाय मा बे जेबो नङा फायखाना खिलांग्रानोसो बियो बेनिफ्राय देरसिन गारि दङ दास्टारलाय साफारिलाय ए बिदिबा आदाया थिखादार मावो खोमा ने माथो आं फार्स्ट क्लास कन्ट्रेक्टर नैबे हारावा बे एरियायाव बेसेबां दालां लामा दं आं खालामजोबनाय ना आंखौ हाफ पेन्ट गाननायखायसो मोसौ फायखारि बायदि नुदों ना लावखार बायदि नुदों नुवा नुनायालाय थेवबो गोदानखाय सोंबाय आरो ओमफ्राय आदाना नामा मामोनबा आंलाय दहायनो खोन्थाखाबाय दा हाराव थिखादार होननानैहाय ओमफ्राय नोंनालाय नामालाय माथो माबा आंनि नाम गुबैया मिना ओमफ्राय आंखौ गामियाव बयबो गाबज्रियो नालिखो मोजांथ' नामा मोजाङालाय मोजांमोन थेवबो लाजिलाय लाङोहां थोर नामफोरखौनो लाजियो नामा आंनानो बाहेराव
गासिबो आंखौ हाराव होनना मिथिजोबो अब्लाबो लाजिबावासो आङो दे बेफोरखौ बाद होदो कन्टेक्ट नाम्बारखौल' हरदो उनाव रायलायनोसै मोजां गाज्रि सानैजों दे लिर होनबा 7 8 9 6 5 6 8 9 8 जाबाय दे होनबालाय आदा नोंहा थाथ'दो आं थांसै दे औ दे जागोन दे आयै हालेवासो सायसोलाय आयै जाबाय जाथारबाय जाबायलै दाना फैनो मास्टारनो होआ माथो आं बेमाराव आंनोसो नांबाय बेमाराव लटारिया थाथों बियो बिदिनो दांगु जानानै थाथों बियो नोंनो मास्टार आंनिसो ओइ जालालै मास्टारानोथ' मास्टार हायथानोबो खोन्थाया आङो मासिबो मोजां फाग्लिया आयै दिनैनो बादि गोजोन मोनाखैदां गोसोफोरखौ पिकनिक जाफैदोंबाबो जोंना दामग्रा देग्रा गैया मालायनि दामग्रा देग्राजों मोसाहैनोसै आं दिंगो थिगो दिंगो थिग मास्टारा बे माइ जिगाबावनो दंथारो होनदोंमोन दंना गैया नायनो र' आइसु नों बेयाव मा खालामबाय थादों हो लाजिया नोङो न'आव थानानैबो न' गैयै बायदि मालायनि माइ जिगाबावसो उन्दुबाय थादों बिदि जायो मानसिया गोख्रै न'आव थौ गावहानो रायबाय नालाय आंखौ नंमारगौ बे मास्टारा थिगैनो होनदोंमोन जिखिजों फुलाबायो नालाय मालायफ्राय बोसोर गोदानाव ज' खाना जायो जोंहा नांलायबाय था मोजां मोनदों बे जिगाबाव उन्दुनो नोंबो गोख्रै थौदो न'आव गावहानो रागा जोंबाथाय थुरसि लथाजोंनो खुयो आरो जै थांबाथाय फैनो मोना होनबाय नालाय ओंखायनो आं माइ जिगाबाव उन्दुबाय होमबालाय मानोथो आंखौ रागा जोंहोयो हो मानोथो रागा फोजोङो गावनि दायखौथ' नुखाया नोङो दे एबारनिफ्राय खुबैला दे होखारलाबा दे आङो आरो बहाबा थाङोबा सोंनानै थांनो आंनाव आंलाय थांनो होखायो दा माथिगुरा आइदै नुबाय बिदिनो जायो बिसिखौ थगायबा नोंखौ गिनानै जादों आङो जागोन खोब ओइ मास्टार आदा मास्टार थांसै थाथ'दो बे मास्टाराबो एसेबो खम नङा थौदो गोख्रै लासिंसिंनो आइदै न' गैयै बायदि नोंनो गासिबो आवलायजोबो नों बिदि खालामोमोनबा आं फैयामोन ना नोंलाय मानोथो सिख्लाफोरजों मोसानांगौ आरो दिनैनिफ्राय बिदि मोसाथारला आं जाबाय आरो बिदि आंनि बादै रावजोंबो दा मोसाखा नोङो नङाबा आरो मोनबावगोन दे सानजों जागोन दे बुरि दे